खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 3 जुन 2020 बुधबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया सिगां फरायथिनो लादों मेष राशि दिनैनि साना जोबोर मोजां मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोआव जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन गोबां खामानियाव मुखुब थानांगोन गुबुना खहा खालामनो नाजागोन नखराव अनलायनाय फैगोन बहाबा थांनांगौब्ला मोजां गुबुननि गोसोखौ बोनो हागोन समाजाव दिनै मान सन्मान मोननो हागोन वृष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव बारा मोजांद्राय नङा बेफार फालांगियाव मोजां बहाबा थाङोब्ला मोजां नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन मिथुन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन देहाखौ मेंनाय मोनगोन जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजांद्राय नङा बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन नखराव अनलायनाय फैगोन समाजाव मान सन्मान मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन कर्कट राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव सोरबा लोमजानो हागौ देहाया अदेबानि मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन गुबुननि गोसोखौबो बोनो हागोन नखराव अनलायनाय फैगोन समाजाव मान सन्मान मोनगोन सिंह राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन सुथुरा बांगोन रांखावरियाव मोजांद्राय नङा धोन खहा जागोन बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा होनजायो गोसोनि साननायखौ गुबुननो दा फोरमाय नखराव अनलायनाय फैगोन कन्या राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन गुबुननि गोसोखौ फेजेननो हानाय नङा बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङै थागोन गोबां सुबुंखौ लोगो मोननानै गोसोखौ गोजोननाय मोनगोन नखराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव मुखुब थानांगोन सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननाया जाफुंगोन खामानिखौ मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागौ अदेबानि खरसायाबो बांगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान सन्मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोजोननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन समाजाव मान सन्मान मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां जायो बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन फरायसाफोरा फरायनायाव जोबोर गोसो दुंगोन सेंग्रा सिख्लाफ्रा रमान्टिक जागोन धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन समाजाव मान मोनगोन नखराव माबा मोनसे जाथाय जानो हागौ आलासि फैगोन देहाया मोजाङै थागोन नखराव अनलायनाय फैगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाया जाफुंगोन सिगांनि आद्रा खामानिखौ मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोब्राब खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ गोजोननाय मोनगोन गोदान खामानि मावनो
थाखाय गोदान बिबान मोननो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन, सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोद रमान्टिक मोनगोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन, समाजाव मान मोनगोन, गोबां मुंदांखा सुबुंफोरजों लोगो मोनलायगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन, देहाया मोजां थागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन, गोसोनि बोलोआ अदेबानि बांगोन, गावनि साननायखौ गुबुननो दाफोरमाय, देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव मोजां होनजायो, बेफार फालांगियावबो मोजां, न'खराव अनलायनाय फैगोन, गोसोआ रमान्टिक जागोन, बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।